हेल' लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बैसागुनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय लोगोफोर आं दिनैहाय बेबायदि लाइभआव फार्स्ट टाइम फैफेरदों स' मानो होनबा आं दिनैसिमबो फैफेराखैमोन आरोना रोङाबो बेखायनो बिदि लोगोफोर सोरबाफोर नायदोंब्ला अननानै एसे रायलायदिनि बैसागुनि आंहा दिनैहाय फुरा ओरैबायदि आरोना खामानि मावनायजों लोगोसेनो फुरा भिडिअ नोंथांमोनजों रायलायनो होननानै फैबाय दा माइ लामदों माने लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आरोना दिनै फुरा एक्टिं खालामबाय माने माइ लामनानै ओरैनो मोसालाबायबाय माबाय सानगोन नङा आङो नै अरिजिनेलि माइखौ लामथारदों आंनो रावबो गैया जोंहा फिसाफ्रा एसे सापर्ट खालामलाबायो आरो आमा मा खालामदों नोंलाय माइ एवदों नामा दा माब्रै माब्रै लोगोफोर एसे कमेन्ट हरदो बैसागुनि नोंथांमोनहा मा मा रेडि खालामखो आंहाथ' गैया एसे मा जायो जोंहा ओरै बैसागुनि मोसानायफ्राबो बोरै बोरै जायो दा बुंथ'नो हाया खर' खाख्लुमलायनायसै आंना माइ बिरगासिनो आङो बेखायनो हाजासो नै लोगोफोर दनदिदि जाजोबलायबाय आंहा नै माइ लामनानै अयथासारनो मालाय लोगोफ्रा बैसागुनि फुरा मोसानाय मानाय प्रेक्टिससो खालामगासिनो खोमा आंहा ओमफ्राय गैया मा जानोसै एकदम बिदिनो आयु आंना नालाय नै आंनि फिसाखौ नाहर फुरा माइ बिरगासिनो दङ बिमानि माइ एवनायखौ नुनायखाय गाहाबो एवफाबाय नै आमा लंपेन्टखौ बोखो एसे दे लंपेन्टआ बोखो बिराद खस्थ' आरोना आंना माइ लामफैनांगौआ उफाय गैया ओरै दिखांबोलायनांगौ आरोलै बिबारा आंना नै एसे गाज्रि जालाबायनो नागिरबाय दाख्लैनि अखाफोरजोंबो एसे नायलाय लोगोफोर बिबारालाय दंसाबोमोन ओमफ्राय दा नै अखा बोथोराव मा खालामनो नस्थ' जाला जोबसिगोनसो आरोना फुरानो गाज्रि जासिगोन आरो लोगोफोर माथो खालामनो आरोना दे बिदिबा लोगोफोर बायबाय नामा मालाबा रायलायफिननोसै आं जास्ट दिनै ट्राइ खालामनायदों आरो ओरैनो दसे माइ बिरथावथाव नेबाय थानानै आरो फुरा सोमफ्लिजोबमारबाय आङो नै आयै गासिबो अके बिदिबा बाय बाय लोगोफोर